दिनै UPPL हान्जानि मोनसे आफादनि जि मेल बे जमदुवार ब्लकआ हांख्रायदों बे हिसाबै रोजा रोजा सुबुङा फैनानै बाहागो लादों आरो बेवहाय 17,000निख्रुइ बांसिन सुबुङा UPPL हान्जायाव जइन जागोन बांसिनानो BPFनि बिनि गुबै जाहोनखौ आङो बिजिरनानै नुदों जे थांनाय गोलाव सम जिहेतु जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय गोजोन फैबाय आरो बयबो गोरोबनानै थानो हानाय थासारि फैबाय नंखायनो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो लोब लोब फैनानै जोंनि दोलोआव हाबफैदों आरो बिथांमोना हास्थायो जे फैबाय थानाय समाव बिटिआरआ अराय गोजोन थाथों खौसेथिया थाथों बयबो रैखाथि मोनथों आरो जौगालांनो हाथों थांनाय समाव BPFनि समाव जेरैबायदि गाज्रि थासारि बियो रिपिट जाफिनथों बेखौ रावबो लुबैया बियो फैफिनथों बेखौ रावबो लुबैया नंखायनो दायो गासैबो हारिनि मानसिफ्रा लोब लोब फैनानै जोंनि हान्जायाव बाहागो लादों आरो जोंबो रायजो राजाफोरनो खोथा होदों फैबाय थानाय समाव दा जेसेबां जों मोजां थासारि दानो हादों बेनिख्रुइ बांसिन मोजां थासारि दानानै जोंनि हारिजों लोगोसे गासैबो हारिखौ जौगालांनायनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन लक सभा बिसायख'थिया जोंनि थाखाय बारा गोब्राब होननानै आं साना मानोना UPPL BJP लोगो नांनानै बिसायख'थिखौ गेलेगोन बे हिसाबै जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहागोन एबार बेबायदि फेक्टर जानो हानाय एबा जोंजों चेलेन्ज खालामनो हानाय बेबायदि आफादबो नुहुराखै आरो बेबायदि हान्जाथ' नुहुराखै बेबायदि जोङो रावबो बिजाथिखौबो नुहुराखै सार नबकुमार सर'निया मैया होनदों जे माने बे फार्स्ट क'क्राझार लकसभायाव गावनि देरहासार जागोन होनदों सार बेनि सायाव नबकुमार सर'नियाया रावनिबो गेजेराव मोनसेबो हारिनि गेजेराव बिथाङा पपुलारिटि गैलिया दा बे हिसाबै बिथाङा गावनि बाथ्राखौ बुंगोन नाथाय ग्रासरुटखौ नायोबा रावबो मोनसे हारिनि गेजेराव बिथांनि फारसे जि पपुलारिटि बियो गैला बियो अलमस्ट माने जिर' बायदि जालांबाय दायो